एक्चुअली बे गराय फाख्रि सावथुनजों माने इनभल्व जानो मोननाया बेयावहाय बाहागो लानो मोननाया आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। जों लास्ट 40 years थांनाय 40 बोसोराव जों जि खामानिफोरखौ मावदों जि बाथ्राफोरखौ बुंबोदों बेखौनो आं जिखिनिखौ मावदों बुंदों बेखौनो आंनि केरेक्टाराव आं जितु रलाव एक्टिं खालामदों बेयावहाय आं बेखौनो फोरमायनो हादों आरोना। स' बेफोरबादि जाथायनिनो माने सोरबा बोलि जानाय बेफोरावहाय जों थाङो नायो थ' बेफोरखौनो बेयाव दिन्थिदों आरो बेयावनो आंबो सासे भिक्टिम बादिहाय नुजादों बे फिल्माव। स' बेखौ जोंनि बर' बिमाफोरनि नामाव जाय आइजोफ्रा हारिनि सिनस्रि न'खरनि सिनस्रि समाजनि सिनस्रि बे आइजोफोरनि मुङाव डेडिकेट खालामनाय जादों। जों गोबां समावहाय हिसाब खालामा आइजोनि खामानि आइजोनि गोहो आइजोनि साननायफोरखौहाय नाथाय जों नुगोन जे फिसा खोथाया माबादिहाय बिहोमा होयो न'खर दानायाव समाज दानायाव रायजो जानायाव। ओमफ्राय बेयावहाय जाय गराय फाख्रिफोरखौ दिन्थिदों बे गराय फाख्रिफ्रा समाज बेरेखा बा हौवा बेरेखा मानसि नङा नाथाय समाजखौ बारा नायबाय थाया गोबां समाव समाजनिफ्राय जों जि लुबैयो बेखौ मोना बेयावखाय समाजखौ बारा खेराया हौवा मानसिखौबो नेनानै थाबाय थाया बारा खेराया खिन्थु गावस्रा जि मोननांगौ मावनांगौ जि बिबान दङ बेखौनो ज' जानानैहाय बिथांमोना जिखुनु समयसा एबा जेंना फैबा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय गावसोर ज' खामानि मावलाङो आरो बेबादिहाय जों सानो जे जोङो बिमा माहारिखौ थुलुंगा होनो हागोन लोगोसे जोंनि बिफा गुबै जिथु समाज बे बिफा गुबै समाजावहाय मोननाय मोनैनि खोथाखौथ' जों बयबो मिन्थियो जों खुगाजों बुंब्लाबो समान मोनथाय गासैबो बिथिङाव जिखुनु जोंनि बिथिङाव जों समानहै होनाय जाया आरो बेफोरखौ जोङो गोदोनिफ्राय बुंबोयोमोन। दा बेयावबो जों बेखौ बुंनो हास्थायदों जाहाथे बयबो समान नोजोर मोनो समानै मान मोनो आरो बेयो जायोब्ला आइजोफोरनिल' लाब नङा। एक्चुअलि आइजोफ्रा जौगायोब्ला आइजोफ्रा मोनोबा आइजोफ्रा गोहो थायोब्ला साहस जायोब्ला समाजानो जौगायो न'खरानो जौगायो हारियानो जौगायो। बेवहाय आं सानो बयबो ज' फैनानै नायनानै थुलुंगा मोनगोन आरो आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे ससियेल प्रब्लेमफ्राबो बेयाव दङ बेफोरखौबो एड्रेस खालामनाय जादों बेवहाय गासैबो बिथिंनिफ्राय मुलाम्फा मोनगोन होननानै आं सानो। माने जोंनि हादरल' नङा गुबुन हादरावबो दिनै माने दिन्थिफुंजाबाय दा बे हिसाबै गोग्गानाय मोनो। गराय फाख्रि फिल्मा अलरेडि इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हादों आरो नेशनेल लेभेलावबो इन्डियान लेंगुवेजेस इन्डियानि जेसेबां रावनि फिल्मफोर दङ सावथुनफोर दङ बेनि गेजेराव बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हादों। बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। बुहुमाव जेराव थांदों बायदिसिना कम्पिटिशनफ्राव बाहागो लादों बेयावनो अनसायनाय मोन्दों बान्था मोन्दों जोङो नर्थ इस्ट लेभेलावबो बान्था मोन्दों स्टेट लेभेलावबो बान्था मोन्दों। बेवहाय जों दा आसा खालामगोन जे जोंनि न'खरावबो जोंनि गावनि बर' हारियाबो बे फिल्मखौ अनसायगोन मोजाङै नायगोन आरो बयबो बे रिजनेल फिल्म इन्डास्ट्रिखौहाय थुलुंगा होगोन आरो जोंनि फिल्म दिहुनगिरिफोरखौबो जेब्लाबो नायनानै अनसायनानै बजबनानै थुलुंगा होलांगोन होननानै आसा खालामो। इयुनावबो बेदि माने सावगारियाव आरो बिदि एक्टिं रल खालामनो गोसो दङ? आंथ' 87निफ्रायनो आं एक्टिं खालामदों। 87आव मोनसे सोरमोन नों होननाय बर' फिल्म बेयावहाय आं प्रटागनिस्ट मेइन एक्ट्रेस हिसाबै दंमोन। बिनि 18 बोसोर एबा 18 बोसोरनि उनावहाय अनुराग फिल्मखौ जों रजनीजों आंजोंनो प्रडिउस खालामदोंमोन। बेखौ आङो सापर्टिं रलमोन आंनि आरो बेयावहाय आङो प्राग सिने एवार्ड बेस्ट सापर्टिं एक्टर एवार्ड मोननाय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो 2007आव बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस एवार्ड मोननो हादोंमोन। बिनि आरो 18 yearsनि उनाव एबा 18 बोसोरनि उनाव दा गराय फाख्रिखौ खालामदों आरो आंहा दा आखायाव मोननै खामानि दङ लासै बोसोरनैनि उनाव हयथ' नुलांनो हागौ। थेंक इउ।